आंनि मुङा हंला बर'। आं 2 नं सिंग्रिबारि गामिनि सासे थागिबि। थानाया जादों डिमाकुसि, पस्ट अफिस खाग्राबारि, जिल्लाया जादों उदालगुरि। आं नोंथांमोननिसिम जाहोनानो जादों आंनि बिसिया न'निफ्राय दिनैसिम गोमानानै दंहैयो। मानो होनोब्ला आंनि बिसिनि ब्रेना 50% गाज्रि। सिगांफोराव माने बिदिनो न'निफ्राय ओंखारलांलाबायोब्लाबो नाथाय फैफिनोमोन। नाथाय नैबे खनसेयाव बिथाङा फैफिनाखिसै। बिथाङा 22 जानुवारि 2025 मायथाइनि फुंनि 4 रिंगायावनो ओंखारलांदोंमोन। नाथाय बिथाङा दिनैसिम फैफिननो हायाखै। सोरबाफोर नोंथांमोना आंनि बे बिसिखौ लामा सामा बा सोरनिबा न'खरफोराव बा सोरनिबा गलाफोराव नुलाबायदोंब्ला नोंथांमोना आंनि नैबे जानबुं नम्बराव फोरमायहरोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोनमोन। आंनि जानबुं नम्बरा जाबाय 9678302714। नोंथांमोना बे जानबुं नम्बराव फोरमायहरोब्ला आं आंनि गोसो गोरबोनि माने गोजोननाय मोननायखौ नोंथांमोननो जासिहरगौमोन। नोंनि बिसि गोमानायखौ नोंथाङा नागिरदोंना नागिराखैमोन? आंनि बिसि गोमानायखौ आङो जोबोद हाखु दाखु नागिरबायदोंमोन। नाथाय दिनैसिम नागिरना मोनाखै। बेनि थाखायनो नोंथांमोना सोरबाफोर नुदोंब्ला आंनि बे जानबुं नम्बराव फोरमायहरोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन। 50% ब्रेना गाज्रिब्लाबो खामानि दामानि मावनो हायो आरो रां फैसा थाखा फैसा बेफोरखौबो बिथाङा सिनाय मोनजोबो। नाथाय सिनाय मोनदोंब्लाबो बे खनसेयाव बिथाङा आं न'खरसिम फैफिननो रोङाखै। दा बिनिखायनो नोंथांमोना सोरबा नुयोब्ला फोरमायहरोब्ला आं गोजोननाय मोनगोन। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।